Hai! Angka mana tuh ibu khanggat? Ang bisa kayak orang thagumat. Rừng có sòng, ăn rừng à? Đi bên bạn ngư lại. Đóng tiền đây vào cái đấy. Hai không vậy, giờ câu xây ra, câu xây ra. Sai sao anh ấy đi ra quên nhà họ. Sao anh giờ? Ang sok khanggat. Hai sakit. Jangan bisa kayak, ang ada sopir bisa. Bisa kayak, homkar Này, này, video mình berdua nih. homkar apa bisa. Dua nang. Masih ini mama lagi. Homkar apa saya ini tak. Dia ang, bisa kayak hwnai ya. Besi bag kerja bisa. Biari. Mà vào sau là bị thị hí. Chà. Pasta bazari fry. Ang yang sinong sak. Mana sama-sama. bekhwosw. Ang kau bidik kacau kemana isi bila tak. Manis borni takai gezana isi juga. Siapa sih orang itu? Bukan di pejalan langsung. Siapa sana? Ah, siap. Dia orang di sana guru kulit kaya. Orang songsani takai. Kontam purba hodong biru pihidi. Hai go sai phơi hwnai. Jwngni बर' हारिखौ मोजाङै खौसेयाव दोनफैदो आरो खौसेयाव लाबोदो। खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै ब्रह्मायाव गानानै खनिखाया मोसादों। हिरा खwo गासिबो मोसादों। संसारनि जानानै आं फैदों फिसाफोर। संसारनि जानानै फैदों। सोरबा सोरबा फिसाफोरा हराव हौवा हिनजाव गोबालायनानै थागोन। सोरबा फिसाफोरा गोथारै थागोन। नाथाय बेनिखायनो आं बुंदों आंखौ एसे फारागाव दोन। फारागाव दोनलाय फिसाफोर। बयबो खाथियाव फैगोन नाथाय बेफोर आंखौ दोननो नाङा। जाय फिसाफोरा बै आंखौ गंगानिफ्राय लाबोदों गोथारै दोननो रोङाबा साबधान नोंसिनि न'खरा। जाबाय। बे जिउआव मोनसे बारहुंखा बायदि जानानै आं गंगाजों फैबाय। जाय सुबुं फिसाफोरा गोथारै फैगोन रोजा रोजानि बोर मोनगोन। रोजा रोजा साबायखर आं होगोन फिसाफोर। दिनै खनिखाया बेयाव फुजा होदों। आं बेनिखायनो बेयाव मोनफैबाय। बेखौ खनिखानो लाङा। संसारनि जानानै बेयावनो गासिबो
बर'नि जिउआव फोथायनाया जोबोद बेनिखायनो बेयाव जाय थि नुग्रोनाय दुखुथिया फिसाया खुगा मुथुनानै सिहै थानांगौमोन बेयाव गावनो मोनगौमोन मोनगौथ' आरो लखना लखन रोङासैथ' आरो जाय नुग्रोनाय फिसाया खालामनांगौमोन नांगौमोनथ' आरो रोङासैथ' आरो मा मोनदों मा दं बेफार खाफार खालामनानै फिसाया जायो नोंगो खस्थ' मोननानै नालाय बिसोर गानजाया बबे आं बारा गोबाव सम नेनो हाया दै लाबबाय आंनाव मा सोंनो फिसा दाबो मोनसे गानजायालाय औ बेखौ मोननो नागिरा न' फटकनि Indur malam oh iya ibu lại dùng ở đây mà cái rau mà bên được gì ạ? Iya, suara kos macam apa nih nalai? Suara dari kayak duri mà iya duri. Dari badan muslim nak kos mat. Sandri getar alari baci mabanu. Oh, sandri apa bidu dulu? Duri pernah lagi ada? Bikilan kalau bidang pun bisa bisa dalam bigar aku loh. Biar kejangan. Kali gotarau azawnanai mabar lananai fai आं बारा गोबाव सम हाया आंखौ सोङोबा नोंसोर लाखिनोब्ला आंखौ माबार बिथोरावसो नङाबा खुलिगाजों बेयाव थालांगोन नोंसोरनि बे मन्दिराव बुद्धा सत्वा थालांगोन आं खुलिगाजों थांफागोन माबार गावबो थांफागोन आरो अ गाव थांफायो ना बुस्थुफोरा नेट लाइ प्रफाइल देखना मुनि दामा दानि लाइ प्रफाइल मुनि सु बाजार लाइ दङ मुनि अ जाखो आंसो सैथ' मानो दानियाव खेबखायाखै मानो आंखौ बोखांनाय खनथाम फुजाखौ खुलिखाया बेयाव होदों सोरबा फोथायदोंना खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै खुलिखाया मोसा मोसा सुबुंनि जिनिसखौ साफा खालामदों गावजों गाव एना एनि जानायनि थाखाय सुस्रां बुस्रां अराव गानानै खुलिखाया मोसादोंमोन जाबाय सैथोआव खैया बर' हारिया सैथोआव खैया बर' हारिया जुग अबदानखौ दाबो बुजियाखै
दावखोलायबाय मानसिफोरा दावखोलायबाय फिसा नों नुग्रोदोंमोन आंखौ हा आं बिमा नङा आं शिब नों मानो बयनोबो फोरमायनाय आं नोंजोंसो थांगौमोन नों दा आंखौ लांगोन ना लाङा लांनानै नों बिमा गुरु खनिखाजों लिंला फै फिसा फै खाथियाव नों मोजाङै सिबि फिसा नोंनि न'खराव जेरैहाय बे आंनो फोजोंनाय आलारिया जेरै जों न'खराव फिसा फिसौ गासिबो जोंगोन आरो संसारनि नों जेबो रोङाब्लाबो बिबार बासियानो मैलो जागोन बे फिसा आरो नों दुखुथिया फिसाया जानाय लोंनाय जौ सेरेब ना बेदर न'दिन मोनजानाय नङा आंखौ बेयाव दोना ना ओइ मनिसफोर लांथोसो आरो फिसानाव थाहैसो बेयाव दोनजायाना दोनजाखाया आरो इयाव ओइ फिसाफोर आं नोंनो थेवबो जगायनानै आं होलांनोसै आजावगोनसै ओइ बर'आव रुजुन मानसियाबो सुबुं संसारा लांनानै फैनासै रायजो राजाफोरा जेरै नाखौ गोजाननिफ्राय खुलुम बे बुस्थुआ एसेल' नङायो माबायदि बुस्थु भाबिदों नोंसोर रायजोफोर मेला बुस्थु नङाना नोंसोर बेखौ जुदि बेयाव दोनबाय थायोब्ला बिपद दं लाखिनो गोसो गैयाबा सोरनोबा नोंसोरखौ जगायनानै मा बात आं लांगोन जगायखाबाय जगायबाय Thank you.